ट्राइबेल बेल आरो ब्लकफोराव हाबफैनायफोरखौ गोख्रै होखारनांगौ। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि गोख्रों दाबि। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि जनकलाल बसुमतारी आरो वर्किं आफादगिरि दावराय देख्रेब नार्जारिया थांनाय माखासे समनिफ्रायनो ट्राइबेल बेल आरो ब्लकफोरखौ लानानै नांबोनायखौ नुबोबाय थादों। बेबायदिनो चिरां जिल्लानि सिडली चिरां खोन्दो जौगाखां बेंखनाव थानाय बर' मजाबारि आरो सथ' मजाबारि गामियाव आयेननि बेरेखायै हाबना थानाय माखासे सुबुंफोरखौ सोरखारनि नियमखान्थि बायदियै होखारनांगौनि दाबिजों मंगलबाराव चिरां जिल्लानि सिडली सार्कोल मावख'आव दावबायना सार्कोल अफिसारखौ लोगो हमो आरो माखासे गोनांथार खोथाफोरखौ सावरायलायो। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराय देख्रेब नार्जारिया खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायदों फै जों मिथिना लानि। आरो बे जायगायाव बर'फ्रा गावसोरनो आप टु डेट एकेबारे खाजोना थाजिना लानानै दङ दासिमबो होयो। हानि रेकर्डआ गासिबो बिसिनाव दंजोबो। दा होखारनांगौल' बाखियो आरोखि। दा बे हिसाबै चिरांनि जायनाखि एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेट बियो जायनाखि बिसार खालामना हरबाय बेखौ जोङो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो बिटिसिआव हैदों आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसिआ सार्कोल अफिसाराव चिराङाव नैबे सिडलियाव बेवबो रिपर्ट बिहरदों एक्सुवेलि मा जानानै दं बेखौ बिहरदों आगोलावनो। दा खिन्थु माखासे फाइलफ्रा हयथ' बोरै बोरै गोमानानै थादों जोंथ' बुजिनो हायाखिसै। दा गोदानै दाखालि जोंना माने जइन्ट सेक्रेटारिया बिटिसिना दानि नैबे सार्कोल अफिसारनाव रिपर्ट बिहरबाय जे बिदि स्टाफ कपि नांगौ, बेयाव ट्रेस मेप नांगौ आरो बे जायगायाव बेसेबां एनक्रचमेन्ट दङ, सोर सोरनि हायाव सोर सोर एनक्रच जादों बिनि लिस्टखौ नांगौ होननानै बिसोर बिटिसिआ बिहरफिनदों। दा जों रायलायनाय बादिब्ला सिडली सार्कोल अफिसारा आगोलावनो 2021आवनो बे जायगानिफ्राय इलिगेल एनक्रचारफोरखौ होखारनांगौ होननानै जेसेबां रिकुवारमेन्ट दं बेखौ दिहुनदों आरोखि। बेसेबां खरस जागोन मागोन, बेसेबां पुलिस मिलिटारिनि प्रयजन जागोन, बेयाव बेसेबां बुलडुजारनि प्रयजन जागोन बेखौ माने बिहरदों होननानै जोंनो सार्कोल अफिसनिफ्राय खोन्थादों आरोखि। दा खिन्थु बेफोर जिनिसा दा जों फाइलाव गैया मोनाखै। दा गोदानै नै दिनैसो हयथ' नैबे दानि माने सार्कोल अफिसारा बेखौ गोदानै बानायना हरफिनगोन। दा बेखौनो जों थाबैनो बानायनो थाखाय जोङो दिनै रिकुवेस्ट खालामदों। दाथ' सम्भब दं जाथारनांगौ जायैथ' खुनु खोथा गैया। एखेबारे आयेना जोंनि आखायाव दा जोंनि सायाव जोंनि फेभाराव दं आयेना। हाया जोंनि नामावनो दंजोबो गासिबो खाजोना आप टु डेट होनानै दङ। दा गथे बे जायनि खुनु प्रश्न गैया, एक्सन लानांगौ आरोखि। दा आयेनखौल' माने जोङो दा बाहायनांगौ। दा बिटिसिआ जोंनि सरकार, दा जोंनि सरकारा जुदि बाहायोब्ला इमिडियेटलि बे थाब एक्सन जायो आरोखि। गभर्नमेन्टनि सायाव बेसेबां फोथायनाय दं? जोंहाबो फोथायनाय दं, मावथारनांगोन, मावनो खानांगौखा। आयेनाव दंखायो, अर्डार दंखायो, आयेनाव दंखायो, चेप्टार 10नि जायनाखि रुल्स दं बेयाव दंखायो। आरो लोगोसे गोदानै जा माने हाइकर्टनिफ्राय मोनसे अर्डार दंबावो। हाइकर्टआव अर्डार होबाय इसेबां ट्राइबेल बेल ब्लकआव इलिगेल एनक्रच जादों बिसोरखौ माने होखारजोबनांगौ होननानै अर्डार होनाय दंखायो। दा गथिखे जोंहा अर्डारखि अर्डार जा दंखायो। ओरैनो हानि रुल्सआबो दंखायो, आयेनबो दंखायो, चेप्टार 10बो दंखायो। हमलेण्डआव गावनि जायगायाव गावनि रायजोआव दिनै बर'फ्रा हानि गैया। दा गोबां जायगायाव बिदि प्रब्लेम दं आरोखि। दा जों गोबां जायगायाव गिदिं जों बेफोरखौ मावना होगासिनो दं आरोखि। हाया जाहाथे एलटमेन्ट जायो, हाखौ एलटमेन्ट खालामनांगौ। दा गोबाङानो गैया, दा एलटमेन्ट गैयिनि थाखाय हा मोनैनि थाखाय मा जादों दिनै बर'फ्रा दिनै अघरि जाजोब्बाय आरोखि। दा गभर्नमेन्ट स्किम फैब्ला जों गभर्नमेन्ट स्किमखौनो मोननो नागिराखै, मोना आरोखि। बेखायनो जों बेफोरखौ दिनै थाबायदों। दिनै माने नांगलबारिनि मानसि रायजो राजाफ्रा जों दंफायो। दा बेखौ जों मावना दिनै माने सार्कोल अफिसारखौ बुंनो हाबाय, बिथाङा मावना हरनो आरोखि। मावना हरदो, बेथ' बर'फ्राथ' बे जायगानि थागिबि फिसा बाहेरानिफ्रायथ' फैनाय नङा। दा बिसोर सन्देह खालामनो बाथ्रा गैया। खौरांगिरिनि सिगाङाव दावराय देख्रेब नार्जारिया बुंबावो दि नबकुमार सरनियानि केसआ सुप्रिम कर्टसिम सहैबाय होनना। सरनियानि केसआ सुप्रिम कर्टआव थांबाय, सुप्रिम कर्टआव जों एपिल खालामदों। दा एपिल खालामनायल' नङा, नै फैगौ नैबे 4 थारिख बावला नै थामलिफोरनोसै आरोखि। 4 थारिखआव मोनसे हियारिं दं जोंहा सुप्रिम कर्टआव, नब सरनियानि बेरेखायै बिसार जागोन आरोखि। दा बे हियारिं दं, जों आसा खालामो जोंनि फेभारावनो मोनसे जाजमेन्ट होगोन, बिसार खालामगोन। जोंहा बिसास दं। मानोना नब सरनिया बर' मानसि नङा, बर' कसारि नङा, बे ट्राइबेल नङा, बियो सरनि जाथिनि मानसि। आरो सरनिया बे टाइटेला सरनियानिसो जाथिनिसो टाइटेल बियो। दा बे बर' कसारि नाम लानानै बे माने फेक मोनसे माने ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै बे एमपि जादों ट्राइबेल समस्तिनिफ्राय। दा जोङो बेखौ माने दुखु खालामो। जोंनि बर' आफादफ्रा जयै नांनांगौमोन, जयैनो होबथानांगौमोन, होबथानो रोङाखिसै। जों बेखौ दुखु खालामो। मानोना बे ट्राइबेल रिजार्भ समस्ति एमपिआ नायल' जाल' मोनसेल' बर'फोरनि थाखाय। आरो जों बे बर'फोरनि थाखाय थिनानै दोननाय ट्राइबेल रिजार्भ समस्तिनिफ्राय जुदि गुबुन जाथिया माने 2 नम्बरि ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै जुदि एमपि जायोब्ला
बे दुखुनांथाव अब्ला जोंनि दुखु सुखुनि बाथ्राखौ सोर बुंहैनो पार्लामेन्टआव बे मोनसेल' जोंहा माने मोनसे सुजुगमोन आरोखि बे पार्लामेन्टआ जोंनि थाखायमोन दा गथिखे जों बेखौ दिनै सेबसिननानै लानांगौ जेरैखिया जों जुजिनांगौ दा ओंखायनो जों सुप्रिम कर्टआव दा जों केस होदों दा जनजाति सुरक्षा मन्थ्रिया आंखौनो बिबान होनाय हिसाबै दावराव देख्रेब नारजेननांगौनो केसखौ होनाय जाबाय दा फैगौ 4 तारिखआव मोनसे हियारिं दं आरोखि दा क्लियार खाथार बे नब सर'निया बर' कसारि नङा आरो सर'निया सर'नि जाथिनिसो मोनसे टाइटेल बर'फ्रा टाइटेल लायो आरिजों टाइटेल लायो होनना बुंदों बेखौ सिडनि एन्डेल्सआबो लिरना गालांदों आरो माने टाइप्स अफ आसाम बे लेखाबो दं आरोखि बर'फ्रा आरि बसुमतारी दैमारि नार्जारि गयारि ओमफ्राय बिदिनो महिलारि बेबायदि मोनसे टाइटेल लायो ओरै होननानै बुंदों आरोखि दा गथिखे आरो ब्रह्मनि खोथा फैदों ब्रह्मबो दं बिसिनाव ओरै बुंदों दा ब्रह्मखौ ब्रह्मारि होनना बुंदों आरोखि सिडनि एन्डेल्सआ माने माखासे मानसिफ्रा ओरैनो माने फुजा होनो थाखाय माने माबा लायो ब्रह्म टाइटेल लायो खिन्थु बिसोर बर'नि कालसारखौ गाराखै बर'जोब दा धोरोम सोलायब्लानो जे धोरोम लाहैबानो जे माने जाथिनि माबा सिनायथिया गोमायो बेबो नङा दा दिनै जोंनि गेजेराव सोरबा ख्रिस्टान दं सोरबा बे जयगुरु दं बिसोर दङ खिन्थु बिसोर जाथिखौ लाखिनानै दं जाथिनि परिसय जाथिनि सिनायथि जाथिनि कालसार जाथिनि राव बेखौ बिसोर लाखिनानै दं दा खिन्थु सर'निया बर'निफ्राय थांदों होनब्लाबो सर'निया आलादा जाथि थाहैबाय बिसोरहा रावबो गैलिया कालसारबो गैलिया जाथिनि परिसयबो गैलिया